खुलुमबाय लोगोफोर आङो दा नोंथांमोननि सायाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेयो जाबाय ससियेल साइन्सनि थामहिनबा 6 to 8 एमई सेक्सननि 2021 नि सिलेबास हिसाबै लानानै फैदों नैबेवहाय रिफर्म्स डिउरिं द रुल अफ ईस्ट इंडिया कम्पानी बेनि सायाव लानानै फैदों आङो ब्रह्म समाज प्रार्थना समाज रामकृष्ण मिशन आरो आर्य समाजनि बेनिखौ आं लानानै फैग्रोदों अब्ला नोंथांमोननि सायाव आं बेखौ एमसिकिउ लानानै फैनाय हिसाबै नोंथांमोनखौ आङो आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेनो बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे आङो दा भिडिअखौ जागायनो आखायाव लाबाय अब्ला स्टार्ट खालामसै नङा होमबा 1 नाम्बार लोगोफोर दङ नायदो ब्रह्म समाजखौ गायसनदोंमोन अब्ला ब्रह्म समाजखौ सोर गायसनदोंमोन राजा राममोहन राय स्वामी विवेकानंद स्वामी दयानंद सरस्वती रामकृष्ण परमहंस अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन लोगोफोर ब्रह्म समाजखौ गायसनदोंमोन राजा राममोहन रायआ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 2 नम्बराव दं गोदान भारतनि बिफा बुंनाय जायो दाना नैबे आन्दायनाङा दे लोगोफोर बाव गोदान भारतनि बिफा आरो हारिमानि बिफा होनना बुंनाय जायो होनबा हारिमानि बिफा होनबा जोंहा महात्मा गान्धी नङा होनबा बेवहाय नाथाय गोदान भारतनि बिफा होनदों बेयाव कनफिउस जानाङा लोगोफोर गोदान भारतनि बिफा आरो हारिमानि बिफायाव जेब्लाबो कनफिउस दाजा हारिमानि बिफा बुङोब्ला जोंहा महात्मा गान्धी नाथाय गोदान भारतनि बिफा बुङोब्ला जों मिथिगौ राजा राममोहन रायखौहाय गोदान भारतनि बिफा होननानै मिथिनो मोननाय जायो गोसोआव ला लोगोफोर बिराद इम्पर्टेन्ट 3 नम्बराव दं ब्रह्म सभाखौ दादोंमोन नङा होमबा 1840 1830 1828 1837 अब्ला जेबो गोनो गोथोया लोगोफोर दादोंमोन 1828 मायथाइयाव गोसोआव ला लोगोफोर बिराद इम्पर्टेन्ट 4 नम्बराव दं लोगोफोर इउर'पारि मिशनारिफोरा श्रीरामपुराव गिबिसिन सेबखांसालि गायसनदोंमोन थामहिनबा प्रिन्टिं मेसिन नङा होमबा श्रीरामपुराव गायसनजेनदोंमोन गिबिसिन सोर होनदों बेवहाय इउर'पारि मिशनारिफोरसो दै इउर'पारि मिशनारिफोरसो 1784 1775 1826 आरो 1797 अब्ला बेनि फिननाया जागोन लोगोफोर नैबे गह नाम्बार 1797 मायथाइयावहाय इउर'पारि मिशनारिफोरा श्रीरामपुरावहाय गिबिसिन सेबखांसालि थामहिनबा प्रिन्टिं प्रेसखौ गायसनजेनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 5 नाम्बाराव दं आर्य समाजखौ गायसनदोंमोन स्वामी विवेकानंद स्वामी दयानंद सरस्वती केशव चंद्र सेन एनी बेसान अब्ला बेनि फिननाया जागोन लोगोफोर नैबे स्वामी दयानंद सरस्वतीया आर्य समाजखौ गायसनदोंमोन गोसोआव लाब्लानो जाबाय 6 नाम्बार रामकृष्ण मिशनखौ गायसनदोंमोन थामहिनबा रामकृष्ण मिशनखौ गायसनगिरिया जाबाय स्वामी विवेकानंद एनी बेसान रामकृष्ण परमहंस स्वामी दयानंद सरस्वती एब्ला गोनो गोथो गैया लोगोफोर नैबे स्वामी विवेकानंदआ रामकृष्ण मिशनखौ गायसनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 7 नाम्बाराव दं लोगोफोर आर्य समाजखौ गायसनदोंमोन लांदां मायथाइयावनो 1870 1860 1875 1865 अब्ला जेबो गोनो गोथोया लोगोफोर आर्य समाजखौ 1875 मायथाइयाव गायसनदोंमोन बिराद इम्पर्टेन्ट गोसोआव लाब्लानो जाबाय 8 नम्बर बेदाव जाय धोरोमा दं बेनो धोरोम बेदाव गिदिंना थांफिन बे बाथ्राखौ बुंदोंमोन बे मोनसे ओरैबायदि मोनसे सेन्टेन्स होदों बावहाय बेदाव जाय धोरोमा दं बेनो धोरोमनो आरो बेदाव गिदिंनानै थांफिन नों जेखि हाबा मावा मोनो जों बेदावनो गिदिंनानै थांफिनो होनदों अब्ला बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन लोगोफोर नैबे स्वामी दयानंद सरस्वतीया गोसोआव लाब्लानो जाबाय भेरि भेरि इम्पर्टेन्ट 9 नाम्बार प्रार्थना समाजनि गायसनगिरिया थामहिनबा प्रार्थना समाजखौ सोर गायसनदोंमोननो केशव चंद्र सेन रामकृष्ण परमहंस स्वामी विवेकानंद गोविंद रानादे अब्ला बेनि फिननाया जागोन लोगोफोर केशव चंद्र सेना प्रार्थना समाजखौ गायसनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 10 नम्बराव दं लोगोफोर रामकृष्ण मिशननि गायसनगिरिया होनबा रामकृष्ण परमहंस स्वामी विवेकानंद एनी बेसान स्वामी दयानंद सरस्वती अब्ला जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर रामकृष्ण मिशनखौ गायसनदोंमोन स्वामी विवेकानंदआ गोसोआव लाबानो जाबाय प्रार्थना समाजनि गाहाय दैदेननायनि बिबानगिरिया थामहिनबा गाहाय दैदेनगिरिया होनदों जों मिथिगौ प्रार्थना समाजखौ सोर गायसनामोनलाय नङा होमबा लोगोफोर दासो जों नायबाय नङा होमबा मामोनलाय नैबे नै केशव चंद्र सेना प्रार्थना समाजखौ गायसनदोंमोन नङा होमबा लोगोफोर अब्ला जोंहा नायदो बाव मा होनदों प्रार्थना समाजनि गाहाय दैदेनगिरिनि बिबानगिरिया थामहिनबा प्रार्थना समाजखौ गायसनदोंमोन केशव चंद्र सेना नाथाय बेखौ गाहाय दैदेनदोंमोन सोर बे गोविंद रानादेया गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बेखौ गोविंद रानादेया लिड खालामदोंमोन दैदेनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय
12 नम्बर स्वामी विवेकानन्दनि गुबुन मोनसे मुङा थामहिनबा स्वामी विवेकानन्दखौ मा होननानै मिथिनाय जायोनो कौटिल्य नरेन्द्र नाथ दत्त रामकृष्ण परमहंस केशव चन्द्र सेन अब्ला जों जेबो गोनो गैथाया लोगोफोर बिनि गुबुन मोनसे मुङा जाबाय नरेन्द्र नाथ दत्त गोसोआव लाबानो जाबाय दै भेरि इम्पर्टेन्ट 13 नम्बराव दं लोगोफोर 1893 खृष्टआव शिकाग' आमेरिकायाव मुलुगनां धोरोम आफादाव हिन्दु धोरोमनि सोमोन्दै बिबुंथि लाखिदोंमोन थामहिनबा 1893 खृष्टाब्दआवहाय शिकाग' माने आमेरिकायाव थानाय नोगोरमायाव मोनसे धोरोमारि मुलुगनां मोनसे धोरोमारि मोनसे सभा जादोंमोन बेवहाय भारतनिफ्राय सासे हिन्दु धोरोमनि सोमोन्दै मोजां बिबुंथि लाखिदोंमोन जाहैदों अब्ला बे सोरमोननो लोगोफोर स्वामी विवेकानन्द केशव चन्द्र सेन राजा राममोहन राय स्वामी दयानन्द सरस्वती अब्ला बेनि फिननाया जागोन लोगोफोर नैबे स्वामी विवेकानन्दआ शिकाग'आव जानाय मुलुगनां धोरोमारिनि बिथिङाव हिन्दु धोरोमनि फारसे जोबोद गुवार आरो गेबेंथि बिबुंथि होनानै आमेरिकान बा मुलुगनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गोजोननाय लाबोनो हादोंमोन 14 नम्बर नङा होमबा लोगोफोर सोरनि नाजानायाव रान्दि हाबा आफादखौ दादोंमोननो थामहिनबा रान्दिफ्रा हाबा मोनफिननांगौ हाबा जाफिननांगौ बिसोरबो खामानि मोनथाय दं होननायनि मोनसे आफाद दादोंमोन जाहैदों अब्ला बेखौ सोर दादोंमोननो सोरनि दैदेननायाव रामकृष्ण परमहंस स्वामी विवेकानन्द स्वामी दयानन्द सरस्वती गोविन्द रानाडे अब्ला बेनि फिननाया जागोन लोगोफोर नैबे गह नाम्बार गोविन्द रानाडेनि दैदेननायावहाय रान्दि हाबा आफादखौ दादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 15 नम्बर लोगोफोर सोरनि नाजानायाव दाक्षिणात्य सोलोंथाइ समाजखौ दादोंमोननो दाना दाक्षिणात्य मोनसे समाजनो सोलोंथाइ समाजनो मानो होनबा बाव गथ'फोरा बयबो सोलोंथाइ मोनथाय लानांगौ बयबो सोलोंथाइ रोंनांगौ होननानै मोनसे आफाद दादोंमोननो बेवहाय सोर मा होनदों सोरनि नाजानायाव होनदों अब्ला बेनि फिननायाबो जागोन गोविन्द रानाडेनि नाजानायाव जादोंमोन अब्ला रान्दि हाबा आफाद आरो दाक्षिणात्य सोलोंथाइ समाज बे मोननैखौ गोविन्द रानाडे बिथाङानो दैदेनदोंमोन एबा बिथांनि नाजानायावनो जाफुंदोंमोन गोसोआव लाबानो जायो लोगोफोर 16 नम्बर रामकृष्ण परमहंसआ आखुनि मानसिमोन बा गोरा गोसोनि गिनो रोङै गोसोनि गोरलै गोसोनि अन्थाइ बिखा गोसोनि अब्ला बेनि फिननाया जागोन लोगोफोर जेबो गोनो गोथो गैया रामकृष्ण परमहंसआ गोरलै गोसोनि मानसिमोन गोसोआव लाबानो जाबाय दानिया 17 नम्बर लोगोफोर प्रार्थना समाजखौ महाराष्ट्रआव खृष्टआव दानाय जादोंमोन थामहिनबा नैबेयाव लांदां जायगायावहाय मानि लांदां खृष्टाब्द होनदों माब्ला दादोंमोन प्रार्थना समाजखौ लोगोफोर 1870 1899 1856 1867 बबे मोनसेया जागोन लोगोफोर नायदो नैबे गह नाम्बार 1867 मायथाइयाव प्रार्थना समाजखौ महाराष्ट्रआव दानाय जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 18 नम्बर सती सावनाय खान्थिखौ सोर खोमोरनो नाजादोंमोन थामहिनबा सती सावनाय खान्थिखौ नोंथांमोनहा एसेबाबो मिथियो सती सावनाय माने गोदोनि दिनावहाय सासे हौवाया थैयोब्ला बिनि हिन्जावखौ गोथां गोब्राम माने अरगेङाव सावफायोमोन खाख्र खुख्रब्लाबो माने थैफानांगौ जायोमोन अब्ला बेखौहाय सोर खोमोरनो नाजादोंमोन जाहैदों बेखौ सोर माने रान्दिफ्रा थैनो मोना फिसाय थैबायदि थैफानांगौ बेबादि जानो हाया होननानै सोरबा सासेया बादा होदोंमोन जाहैदों अब्ला सोरमोन बिथाङा सुभाष चन्द्र बस बंकिम चन्द्र चेटार्जी मरारजी देसाई राजा राममोहन राय अब्ला बेबो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर राजा राममोहन रायआ बे खान्थिखौ फुरा खोमोरनो नाजादोंमोन आरो जाफुंदोंमोनबो बिथांनि नाजानायावहायनो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 15 नम्बर बंकिम चन्द्र चेटार्जीआ ब्लेंक खन्थाइनिफ्राय थुलुंगा मोननानै बन्दे मातरम मेथाइखौ रनसायदोंमोन थामहिनबा बंकिम चन्द्र चेटार्जीआ सासे मानसिनिफ्राय सोरनि खन्थाइनिफ्राय होनदों सोरनिबा खन्थाइनिफ्राय गावनि बन्दे मातरम नङा होमबा बन्दे मातरम मेथाइखौ बियो सुजुनो थुलुंगा मोनदोंमोन बावदों राजा राममोहन राय स्वामी दयानन्द सरस्वती देर'जिय' स्वामी विवेकानन्द अब्ला बेनि फिननाया जागोन नैबे लोगोफोर देर'जिय'नि नाजानायाव बिथांनि थुलुंगानिफ्राय बिथाङा मोजां खन्थाइ लिरदोंमोन आरो बिथांनि खन्थाइनिफ्रायनो बिथाङा बन्दे मातरमखौ सुजुनो थुलुंगा मोनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 20 नम्बर राममोहन रायनि हेफाजाबै सोर इंराज खुंथाइगिरिया आयेन बायदियै सती सावनायखौ फोजोबदोंमोननो दाना दहायदि होनबोदों नङा होमबा राजा राममोहन रायानो बिथाङा सती सावनायखौ बोखारदों नङा होमबा आरो बेवहाय इंराज खुंथाइगिरिया सोरमोननो अब्ला माने सरकार हिसाबै सोर दङमोननो लर्ड कार्जन डेभिड स्कट उइलियाम बेन दङ दै बेन्टिं
आरो नैबे उनाव दं बेन्टिं चार्ल्स डिलबिटार अब्ला बेनि फिननाया नैबे जागोन लोगोफोर उइलियाम बेन्टिं राममोहन रायनि हेफाजाबै उइलियाम बेन्टिंआ सती सावनायखौ फुरा बोखारनो हादोंमोन आरो बे अब्ला उइलियाम बेन्टिंआ बेनि सरखार खुंथायाव दङमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट 21 एराइज एवेक एन्ड स्टप नट टिल द गोल इज रिच्ड बे मोनसे बिराद इम्पर्टेन्ट सेन्टेन्स दै एराइज एवेक एन्ड नट स्टप टिल द गोल इज रिच्ड होनदों अब्ला बे बाथ्राखौ सोर बिबुंथि होदोंमोन बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन एनि बेसान राजा राममोहन राय स्वामी विवेकानन्द नेताजी सुभाष चन्द्र बस अब्ला बेनि फिननाया जागोन लोगोफोर नैबे स्वामी विवेकानन्दआ बे बुंथायखौ होदोंमोन गोसोआव लाबानो जागोन लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दाना 21 नम्बर कलिकातानि हिन्दु कलेजखौ गायसनो कलकातायावहाय हिन्दु कलेज गायसनदोंमोन नङा होमबा बे हिन्दु कलेजखौ माब्ला गायसनदोंमोननो 1817 1825 1864 1835 अब्ला गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट नैबे क नाम्बारा 1817 मायथाइयावहाय कलिकातायाव हिन्दु कलेजखौ गायसनदोंमोन 23 नम्बर हिन्दु कलेजआ मुङै मुंदांखा जायो बेनि उनाव जेब्ला हिन्दु कलेजखौ गायसनो बेनि उनाव हिन्दु कलेजआ माबा मोनसे मुङै मुंदांखा जादोंमोन बेयो नायनि मा होनदों यं बेंगल प्रेसिडेन्सि कलेज रामकृष्ण मिशन गोजौनि गासिबो अब्ला बे बबे मोनसेया बै हिन्दु कलेजआ मुंदांखा जादों बबे मोनसेनि मुङै अब्ला गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट प्रेसिडेन्सि कलेज मुङै बे हिन्दु कलेजखौहाय उनावहाय मुंदांखा खालामदों जाहैदों अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअआ मोजां जादों ना गाज्रि जादों अननानै कमेन्टआव खोन्थाब्लानो जाबाय आरो नोंथांमोनखौ बेयावनो आंनि खुलुमनायखौ जासिनानै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।